नैबे मावबादानि गेजेरजों जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु मावबादा लानाय बैसागु मावबादा बियो 100आव जोङो दासिम 50% रोंबाय होनना बुंनांगोन खारन जोंनियाव दामनाय देनाया गोबां बेक जाबायमोन बा गोरोङानो गैलामोन दा दिनै जों नुबाय गोबां लाइमोनफ्रा सेरजा दामनो रोंबाय आरो माने बिसोर गोसो दंखायोमोन खाबु मोनैयाव सोलोंनो खाबु मोनाखैमोन दा दिनै बे सानबा 6 दिनावनो बिसोर गोबां आपडेट जाबाय आरो दासिम समान दामलांफानोबो हादों गोजोननाय मोन्दों जों बे मावबादाखौ लानानै जाफुंसारदों बेखौ जों आसा खालामनो हागोन खारन जोंनियाव बैसागु मेला गोबां खुङो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव नाथाय उन्दै गथ'फोरखौ जोङो खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा दामनाय नुवाखैमोन एबाराव जोङो नैबे बोसोरावनो जे जाफुंथारगोन बेखौ बुंनो थाखाय जों नेक्स्टफोराव जोङो उन्दै लाइमोनफोरखौ मोनलांसिगोन आरो बिसोरो बे जोंनि हारिमुनि थाखाय उनावबो खामानि जालांबाय थासिगोन बे थांखिखौनो लानानै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा बिथोन बायदियै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि मोनसे बाहागो हिसाबै मावबादा लाबाय थानाय बेखौ मा थांखि आरो बिथांखिजों लानाय जादों थ' दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 10 साननि हारिमु मावबादा लादों दा बे मावबादानि दिनै 6थि सान दा दिनै बेयाव गोबां लाइमोनफ्रा दिनै बैसागु मोसानाय खाम दामनाय सिफुं दामनाय सेरजा दामनाय सोलोंफैदों 200नि बारा हिन्जावसाफ्रा सोलोंदों 50सो खाम दामनाय सोलोंदों सिफुं दामनाय जों खोब गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मावबादानि गेजेरजों जों गोबां लाइमोनफोरखौ जोंनि बर'नि दामजुफोरखौ जों फोरोंनो हानाय जोंहा मोनसे सुबिदाखौ मोन्दों आरो दिनै जों लाइमोनफोरखौ बेखौनो जों भबिष्यत जों दिन्थिलांनो आखायाव लादों जे इयुनाव जोंनि लाइमोनफ्रा जोंनि दामनाय देनाय माबाफ्राव खम जाबायमोन दा दिनैनि मावबादानि गेजेरजों इयुनाव जोङो गोबां खाम दामग्रा सिफुं दामग्रा सेरजा दामग्रा लाइमोनफोरखौ जोङो सोरजिनो हाबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो इयुनाव आसा खालामो आरो गोबां जोङो लाइमोनफोर दंबावोबा फैनानै मोसाफैथों आरो माने दामनो सोलोंफैदों आरो खोब गोजोननाय मोन्दों इयुनाव बिदिनो सुबुं सम्पद सोरजिलांबाय थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथोन बायदियै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे जायगायाव थावनियावनो लादों दा दिनै 6थि सान आरो जोङो सानब्रै फोरोंबावगोन खोब मोजां मोन्दों आरो खोब लाइमोनफ्रा आग्रह सोलोंनो मोसानो दामनाय देनायाव आग्रह खिन्थु सिगांनि समफ्राव बेबायदि खाबु होयियावसो थालांदों खोमा होननानै जों अनुभब खालामो भबिष्यत जोंनि लाइमोनफोरनि रोंनो गोसो जानाय सोलोंनायखौ नुनानै जोंबो खोब गोजोननाय मोन्दों बेवहाय मा रोखोमनि मोसानायफोरखौ फोरोंनाय जादों ओरैनो बागुरुम्बा मोसानाय बिदिनो बैसागु मोसानाय बिभिन्न मोसानायखौ बेयाव लादों फोरोंगिरिफ्रा बेनो जोंनि सम्पद जि बागुरुम्बा मोसानाय बेखौ जोङो बयबो रोंनांगौ आरो दिनै बेखौ बागुरुम्बा मोसानायखौ दामनानै होगिरिफोर जोंनाव गैयामोन जों बेखौ दिनै सोरजिनो हादों सिफुं दामग्रा गैयामोन दिनैनि मावबादानि गेजेरजों सोरजिनानै लानो हादों खाम दामग्रा गैयामोन दिनैनि बे मावबादानि गेजेरजों खोब मोजां जादों होननानै जोङो बुंगोन औ बेयाव सानै फोरोंगिरि फैदों उदालगुरि जिल्लानिफ्राय सानै बिनानाव बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय जे जोंनि हालामाव फैनानै जिल्लानि सिङाव फैनानै गोबां जोंनि लाइमोनफोरनो जे बेबायदि मोनसे गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ होफैनो हानायनि थाखाय दा नोंथांनि रादाबनि गेजेरजोंनो जोङो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावगोन बैसागो फोरबोआव जोंनि बर' हारियाव बांसिन दा केसेटजों मोसानाय देगजों मोसानाय नुनो मोनो बेनि सायाव माबाफोर बुङो औ बे नंगौ जोंबो खोब सिगाङाव नुदोंमोन जोंनि दामजु गावनि सम्पद बर' जाथिनि सम्पद खाम सिफुं सेरजा जथा दंबाबो माने बाहायनाय जायामोन खार'ना बेनो दामग्राफ्रा दामनो रोङामोन दिनै बेफोरखौनो आबुं मोनसे बर'नि दामजुजोंनो गामि गामि खाम सिफुं सेरजा दामनानै जों मोसानो हायो आबुङै मोसानो हायो बेखौनो दिनैनि मावबादानि गेजेरजों जाफुंगोनखौ मिजिंथिदों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो
क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुन गोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुन गोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।